बिनि नोजोर थांखिया मा? थांखिया बेनो जों नैबे दंफां गायनाया दिनै जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट आगान होबाय, तामुलपुर आगान होबाय, जों क'क्राझारनिफ्रायनो स्टार्ट खालामदों। थांनाय 28 एप्रिलनिफ्रायनो जागायनानै जोङो हजोंहाय दिग्लि बिसमुरि रेन्जनि आन्दाराव दिग्लि सिकनाझार बेयाव गायखांनानै बिनि उनाव जों चिराङाव फैबाय दाउखाबा होननायाव, बिनिफ्राय जों बाक्सायाव फैबाय मानास भुटान चौकि, बिनिफ्राय जों तामुलपुरनि दिनै नैबे मा एरिया मथंगा दैसा सेराव नैबे हाबाफारिया दा जाबाय थादों। थांखिया बेनो एकदम हथाथनो माबाया इक'सिस्टेमा जेराव मानसिया थांना थानांगौ, मिथिंगायाथ' बिराद गोनांखा, बेखौ नोजोर बोयोबा बेखौ बिथा खालामोबा माने दंफां लाइफाङा जोंनि मानसिनि गेजेराव बा नैबे बुहुमनिफ्रायनो एसे गोमालांनो हमबाय थादों जायगा जायगा नुनानै। जाहोना बेनो दंफां दाननायफोर जागासिनो, इनक्रोचमेन्ट, फरेस्ट रिजार्भ लेन्डसफोराव हाबनानै मानसिफ्रा दंफांखौ दाननानै धंस' खालामनानै गावनि माबा सेल्फ बेनिफिट बा गावनि पार्सनेल लाबा लानो थाखाय बाहायनाय। मोनसेया जाबाय दंफां सिखाव, आं बेखौबो आगोलनि इन्टारभिउआव बुंदों, दंफांफोरखौ दानला दानसि खालामनानै स्मागल खालामबा दंफां सिखाव खालामो। मोनसेया जाहैबाय आरो आं बुंबाय लिगेल इनक्रोचमेन्ट, हाफ्रा खालि गोलैना थासिगोन, दंफांफोरखौ दाननानै बेवहाय मानसिया रायजो जानो मोनसे सुबिदाखौ लायो। बे गासिबो जाहोनानो जाबाय जोंनि एनभाइरनमेन्ट बा जोंनि आबहावाखौ खथि खालामनाय। जोंथ' बर'फ्रा मस्टलि 180% दाबो खेथि बाथिनि सायावनो निर्भर खालामना थायो। दैज्लां फैबानो खोथिया फोनाय, माइ गायनाय, बेथ' जोंनि ट्रेडिसनेल गोदोनिफ्रायनो आजै आजौनिफ्राय फैबाय थानाय। थिग नोंहा माइरंआनो जानो गैयाबा मानसिया थांना थानायाबो मोनसे गोब्राब जाबाय। लोगोसे दंफां लाइफांजों गैया नालाय सान्दुंफ्राबो बारानिफ्राय बारासो जाबाय। गोदो जों नायोमोन 32 डिग्री सेलसियास थांबानो थानो हायोमोन, माने इसिबां अयथासार नङा। खिन्थु दा नायदो नोङो एकदम मालाबाथ' हिट वेभ जानानै 41 थांबानो मानसिफ्रा थानो असह्य थानो हायै बेबायदि जायो। बेफोर गासिबो मोनसे साइड इफेक्ट्स आरो दंफां लाइफां जोंनिफ्राय खम जालांनायनि मोनसे बे बिदिन्थि बा मोनसे साइड इफेक्ट्सखौ जों होनजायो। आरो बेजों मोनसे जाहैलायबाय सयल इर'ड जानाय, हा खुरखानाय। दंफां लाइफां गैला नालाय रोदाया हमथानानै लाखिनो मोनला हाफोरखौ, खुरखालांबाय, बेयावबो नोंहा खथि, मालाबा खेथि बाथियानो थांलाजोब्बाय। जेरैथिं दै लामा गैया बेयावबो दै लामा जालांबाय। आरो मोनसेया जाबाय जि जायगाफ्राव थांना थानो थाखाय बरिं खालामो मानसिया, दै नांगौ जायोथ', बे समावबो दंफां लाइफां गैला, दैखौनो मोनला। दंफां लाइफांनि बै रोदा रुदुजोंसो दैखौ बोखांना लाबोयो एसे गोजौ माबायाव लेभेलाव। दा सिंनि आन्डारग्राउन्ड वाटारखौबो जों गोजौसिम मोना। दा जाहोनानो बेफोरखौ गासिखौबो नोजोर बोनानै इयुनाव जोंनि बेयाव थानाय मानसि माहारिया जे आलो गोजोनै रायजो जालांनो हायो, बे थांखिखौ लानानै जों नैबे बड'लेण्ड ग्रिन मुभमेन्ट जि हाबाफारि 9 लाख दंफां गायनाय, बेखौ जों लादों। मा जातनि दंफां गायदों? जातआथ' बेखौ माबाफ्रासो हरो, रेन्जनिफ्रायसो। दा जोंहा नैबे रेन्जनि आन्दाराव फैदों जों, रेन्जआ कुमरिकाटा रेन्जनि आन्दाराव। दा रेन्जार बिथांमोनानो अनेक रोखोमनि दंफां हरो। मथथे आबहावाया गोदोनि बादि रिभाइभ जाफिननांगौ बा थांफिननांगौ आरो। नोंथांमोननि टिमा? जोंनि टिमाथ' 1 स्टुडेन्ट 1 3 आरो मामोनलाय मोनसेया प्रटेक्ट फिउचार। माने बेवहाय दंफांखौ रुजुबाय सासे स्टुडेन्टजों, माने उनाव बे स्टुडेन्टआनो मोनसे समाज बा मोनसे हारिनि बेनो फिउचार जायोथ' उननि थाखाय। थिग बिदिनो मोनसे दंफाङाबो जोंनि माबाखौ, बुहुमखौ बा बे मिथिंगाखौ रैखाथि खालामनायाव बे दंफाङानो उनाव हेफाजाब होगोन। बेनिखायनो बे बुस्थुखौ बेजों थांखिनाय जादों।